बरिया आखाइ खब बिराद गिदिर मोजां खामानि मावबाय गामिनि रायजोफोरा आखाइ खब बरिया बेफोरबायदिनो खालामनांगौ मिथिगोन ना बेफोरबायदिनो फाथैलाय बिसि होनांगौ बर' हिन्जावफोरखौ गाज्रि खामानि मावग्रा बर' हिन्जावफोरखौ बेफोरबायदिनो फाथैलाय बिसि होनानै आरो बिसिखांनायनि उनाव बेफोरबायदिनो आखाइ खबनांगौ खुसि जानांगौ बरिया दासो जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजिखो कमेन्ट खालामनानै खिथालाय आरो मा गोरोन्थि नुदों बेखौबो कमेन्ट खालामनानै खिथा भिडिअखौ जोबजासिम नायैनि सिगाङावनो कमेन्ट खालामग्रो आरोना आङो मा बुजिदों नोंथांमोना आरो आं मा बुजिदों बेखौबो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां फारि आं शेयार खालामगोन साननैसो सिगाङाव जोङो बिसिनि भिडिअ फेसबुकआव नुदोंमोन गोबां गोसारदोंमोन बे भिडिअआ ना नोंथांमोनाबो जुदि फेसबुक नायोबा नोंथांमोनाबो नुदों जानो हाखागौ आरो आंबो बिसिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानायखादोंमोन आरोना गामिनि रायजो राजाफोरा मिटिं खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो मिटिं खालामनानै बे हिन्जावखौ सिगां हौवा दंखायो दै बेना बर'मोन खोमा सिगांनि हौवाया जायखिजाया हौवा दंखायो बे हौवाजों फाथैलाय बिसि होनानै लोगो जायगायावनो गामिनि रायजोआ गुबुन सासे हौवानो गथायना होदों आरोना बे हौवाया हारसासो जानो हागौ गुबुन हारि जानो हागौ हारसा रायलायदोंमोन थ' बे हारसानो लोगो बिबारनि माला गानहोनानै हाबा होनायखौ जों नुनो मोन्दों गामिनि रायजोफोरा मिथिगौ ना थ' आं नोंथांमोननो बे भिडिअखौ सिगां नायनानै लाग्रोलाय बिनि उनाव बाथ्राखौ रायलायगोन आरोना मेन टपिकनि बाथ्राखौ रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोलाय কথাখিনি কৈ দি ক'বা দেই যেন ভালকে ধুই থাকা সেইটোৱে কথা আমাৰো আগতে ভালকে মিলি জুলি থাকবি আৰু ভাল কৰি সংসাৰ কৰে ভালকে হেৰি কৰ नुबाय रायजोफोर मा दाय मावदोंमोन बे हौवा हिन्जावा बेखौथ' जोंबो मिथिला जायखिजाया आंबो फेसबुकनिफ्राय लानानैनो भिडिअखौ बानायदों जायखिजाया गोरोन्थिखौ नुदों आरोना बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदों बे हिन्जावखौ बे जोंनि बर' हिन्जावखौ गुबुन सासे हारसा हौवानो बिलाइनानै होदों हाबा होदों जायगायावनो आरो मा होनो मानसिफोराबो भिडिअखौ जानला मोनला भिडिअ बानायलाबायनानै खेबनानै फेसबुकफोराव इउटुबफोराव फोसावना होयो ओमफ्राय मा दाय मावदोंमोन बेखौबो जुदि बे भिडिअनि लोगोसे फोसावनानै होयोबा पाब्लिकआ बांसिन मोजां मोनगोन आरोना बुजिगोन नालाय बे दायनि थाखायनो बिसोरो बेफोरबायदि खालामजादों होननानै जायखिजाया आङो बुंनि दे बे हिन्जावखौ गुबुन हारिनो हाबा होदों थ' बे सिगांनि हौवाजों फाथैलाय बिसि होदों होमबा बे हिन्जावनिनो दाय जानो हाखागौ मिथिगौ ना बे हिन्जावा बे हौवाजों लाइन मारिदोंमोन खोमा बिनि माबा मोनसेथ' दाय गोरोन्थि मावदोंमोन खोमा बिनि थाखायनो बे हौवाजों फाथैलाय बिसि होनानै बे हौवानो हाबा होफिनबाय आरोना हारसा हौवानो थ' आङो बै सिगांनि फार्स्टनि क्लिपनि भिडिअनि सायाव बुंनोसै नोंथांमोना माखौ बुजिदों आं मिथिला जायखिजाया आंनि बुंनायजों नोंथांमोननि बुजिनायजों मिलायदोंना मिलायाखै आं बुंनोसै फाथैलायखौ बिसि होखांबाय रायजोफोरा ना सावरायनानै फाथैलायखौ बिसि होबाय ओमफ्राय फाथैलायखौ बिसि होनायनि उनाव मानो आखाइ खबखो जेनेबा इदि मानो आखाइ खबखो बे आखाइखौ जेनेबा मानो खबखो दे मा मोजां खामानि मावदोंमोन जेनेबा बिसोरखौ फाथैलाय बिसि होखांनायनि उनाव गामिनि रायजोफोरा दि आखाइखौ खबबाय ओमफ्राय गामिनि रायजोफोरनाव मा एसेबो साननाय गैया एसेबो मेलेम गैया माबा मोनसे बिराद गिदिर वर्ल्ड काप देरहादों ना माबा मोनसे जेनेबा गामियाव माबा मोनसे मोजां डिसिसन लानायफोरा साक्सेसफुल जादों साननायफोरा ना मोजां मोनसे माबा खामानि मावदों बिसोरनि थाखाय दि बे फाथैलायखौ बिसि होनानै आखाइ खबबाय बियो दुखुनिसो बाथ्रा मिथिगौ ना गामिनि रायजोफोराबो एसे गोरोन्थि जादों आरोना बेफोरबायदि सोरबा एसेबां गिदिर गोलाव गामियावथ' गावबुरा सेक्रेटारि गिदिर गोलाव गोबां मानसिफोर थायो ना थ' बिसोरो एसे बुजिनांगौमोन आरोना आखाइफोरखौलाय मानो खबनांगौ जाखो बेखौ आं गोरोन्थि नुदों आरोना
ना फाथैलायखौ बिसि होनो हानानै गोजोनदों गामिनि रायजोफोरा ना बिसोरखौ बोखानो गोसो जाखादोंमोन बिसोरखौ बोखा होनो हानानै गोजोनदों बिनि थाखायनो आखाइखौ इदि खबबाय दे बेखौ आङो एसे दुखु मोनदों आरो ना बयबो दुखु मोनदों खोमा साननो गोरों मानसिफोरा बयबो दुखु मोनखादों आरो बे भिडिअखौ जाय मानसिफोरा होदोंमोन गावसोरनि पेजाव बेयावबो आङो कमेन्ट चेक खालामनानै नुखादों मानसिफोरा होनदों मानि थाखाय गामिनि रायजोफोरा जेनेबा आखाइखौ खबखो मा गिदिर मा जेनेबा मा देरहादों आखाइ खबलायनो गोनां ओमफ्राय आखाइखौ खबनाङामोन आरो ना बियो खुसि जायाखै बे बाथ्राया मिथिगौना जोंनि बर' हिन्जावफोरा गोबां बर' हिन्जावफोरनियाव बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाया दासिमबो सोलिगासिनो नुबायानो थायो जायखिजाया बेखौ बन्दसो खालामनांगौ मिथिगौना हायोबा जों बिदि माबा मोनसे दाय मावोबा बुजाय सुजाय दोननानै मिलायहोनांगौसो ना इदि फाथैलाय बिसि होनानै आखाइ खबस्रायस्राय नंगौना नङा रायजोफोर आरो बेखौ गुबुन सासेनो हाबा होदों मानि थाखाय हाबा होनांगौ जाखो बोखानानै दोन हाबा होबावदों रायजोफोरानो लोगो लोगोनो बेखौ गुबुननो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय मा बुजिखो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंना सैथो जादों आरो कमेन्टआव खिथा दा बेखिनिनोमोन आरोना शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुनाय बायदि बयबो बुजिनाय बायदि आरो जोंनि बर' हिन्जावफोरा आजिखालि मा नांमारगौ मानि थाखाय बेफोरबायदि जामारदों गोबां ओंखारगासिनो मिथिगौना सोरबा हौवा थाखानायानो हौवाखौ गारनानै बेलेगजों हाबा जादों बेलेगखौ गोसथोदों बेलेगजों दोनखारलांदों सोरबा बुजिनाय गियानि मानसिफोराबो बेफोरबायदि खालामदों सोरबा बुरबकफोराबो बेफोरबायदि खालामदों दा बुरबक गियानि सब एखे जाजोबदों फरायनाय लेखा फरायै सब एखे जाजोब्बाय आरोना दानि जुगाव मिथिगौना थ' बेखिनियानोमोन सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय